खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 दिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मावनो लानाय खामानिया जाफुंगोन, थांखियाव सहैनो हागोन, रां रुफा आखायाव फैगोन। वृष राशि आखायाव मोजां खामानि फैगोन, गावनि गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। मिथुन राशि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, मेगन जेंना गोनांफोरनि थाखाय जेंना नुजाथिगोन, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम जागोन। कर्कट राशि गोसोआ उसुखुथु जागोन, गोजाम सुथुरखौ लानानै गिनाय सोमजिगोन, थानो हायै जागोन। सिंह राशि गिदिर आनजादाव उथ्रिसारनो हागोन, समाजाव मोजां मुं लाखिनो हागोन, बयनिबो अनसायनाय मोननो हागोन। कन्या राशि फालांगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम, गोदान खामानि जागायनो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। तुला राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन, गोजोननाय गैयै जागोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। वृश्चिक राशि नखराव जेंना नुजाथिनो हागौ, बिमानि देहाया हरखाबै गाज्रि थासारिजों भुगिनांनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम। धनु राशि थांखियाव दावगानो हागोन, रां रुफा आरजिनानै लानो हागोन, साना हान्थिनायजों बारलांगोन। मकर राशि रांखावरि खहा जानो हागौ, फालांगियाव जेंना नुजाथिगोन, रां दाहार लानो गोनां जानो हागौ। कुम्भ राशि जिउनि दावहायाव जाफुंसार जागोन, गावनि मावनांगौ बिबानखौ लानो हागोन, समाजाव बयजोंबो सिनाय जागोन। मीन राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, जेंनाजों भुगिनांनो हागौ, साना उसुखुथुजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।